नोंसोर आयौ देलायनोबो हाया माथो। आयौ बिदिजों बोरै जानांगौहाय जोंना। माथो जोंना बेफोरबायदिबा बिजनेसानो डाउनसो थांगोनहाय मा। जेबो कभारेटबो खालामथारा। दहायनो जागौमोनहाय बेलेग मडेल मोनबा। माबा हनै देलायहोनायावनो जा गोबाव नांबाय बेखौ। ओमफ्राय मुदानो हनै गाज्रिसो लाबाय थायो। ओमफ्राय बेफोरबायदि मुद गाज्रि जाबालाय बोरै फट'शुट खालामनो हानांगौ जाखो। आंलाय बुजायनो हालाहाय बेफोरबायदि मडेलखौ। नोंसोरसो मा खालामानो जाबाय बेनि आंनो। बेखौ आं आखायाव लानो हायाहाय। आं मिथिलाहाय नोंसोर मानिफ्राय खननानै लाबोनाय बेखौ। इसिबां गफस गमनसि आयु मुदानो मासे गाज्रि जाबाय थायो। आंबो बुजायनो हाया आब' बेखौ। आब' बिबारि आं मिथिया। आदा जोंसारखौ बुजायनो थिनहाय। आं हायाहाय बेखौ। आं दहायनिफ्रायनो ट्राइ नायखांबाय। माबा आंखौसो खानाय बोसाबनो ओंखारनायखौ नुवाखै। आं हायाहाय बेफोरबायदिखौ। सोरथो जगार खालामा बेफोरबायदि मडेलखौलाय गोदाव सोरावनो। बेलाय आदा जोंसारानो खालामदों। आंथ' होनखादोंमोनहाय बेखौ एमएलए नि फिसाजोखौ मेनटेन खालामनो हागोन नामा होननानै। गैया खोनासङा बाल खोथाखौनो। आंथ' सानखादोंमोन हाखानाय नङा होननानै। आयु जोंसार नोंबो मा एंगोलजों नायनानै बेखौ सेलेक्ट खालामखो नोङो? माबालै एमएलए नि फिसाजो नायना मोनसे फट' मोनबानो बेसेबा इनकाम जागोन ना जोंना। बिनि फट'खौ नुबानो मानसिफ्रा नायै जोंनि प्रडाक्टखौबो नायगोन ना। आरो बेफोरबायदि नायोब्लासो जोंनिखौबो बायगोन ना। अबेसे नोंनि खोथायाबो थिगानो आरो। माने फेमासनि फिसाजो नंनायालाय नंगौमोन आरो नोंनि खोथायाबो। ओमफ्राय दा बेखौ बोरै बुरखायनानै जोङो फट' खेबनो जेनेबा? बै बडिगार्डखौ थिनदो खोमाहाय बियो हागोन खोमा। आगै ओरैजाय फैलायना नोङो। आंखौ लेंहरदों नामा आब'? औहाय आगै नोंखौ लिंहरदां। ओमफ्राय बे लाइमोनखौथ' जोङो माथो जेबोखौनो होनो हाया। ओमफ्राय नोङो होनानै खोथा मानिहोनानै बेखौ फट' खेबहोदो बाल। जोंना टाइमा जा लस जाथारबायहाय मा। जोंना बेलेग खामानिबो थायोना। नै जोंहा जि सुनांगौबो दङ माबा माबि खामानिबो दङ बिरादनो। आगरफोर बानायनांगौ दङ आरो डिजाइनफोर बानायनांगौ दङ नालाय। ओंखायनो नोङो अननानै एसे बुंनानै होलायना। आयौ आब' बे लाइमोनखौ है आं गियोहाय मा। दा आंखौसो खानायावनो बोसाबलाबायगोनहाय बियो। बोसाबखायो ओरैनोबा आंना जापानिस खानाया बोसाबजाबा गाज्रि जाला जाबायगोनहाय। नाङाहाय मा आं गियोहाय मा नोंसोरनो होन खोमाहाय। मा बे नोंखौबो खानाय बोसाबलायो आरो? औहाय आब' खानाय बोसाबनोल' जोंखौ जा खस्थ' एक्सारसाइस खालामहोखायो। ओमफ्राय दा मानसियाबो मायाव गोदो हाबनानै दंथाय माखौ साननानै दंथाय। नङाबा बियो नोंसोर रायलायनायखौ खोनाबा होख्रावसिगौसो बियो मिथिबाय। मायावबा धियान थांनानै दङ ओंखायनो सिरि थागासिनो बियो। आयु बाला माबायदि जानांगौ इदिहाय जोङो। दाना मा खालामबावनांगौ जाखो दे। टाइमाबोथ' नेबाय थानो हायाहाय। ओइ लावजि मा खालामबावनोहाय। आं बानायसो मोनबायहाय बालनि ओरैबो जाया ओरैबो जाया। दिनानो सेस जासिगोनहाय जोंना दिनै। हनै मायावबा फुंसो थांबावबाय। आब' मोननोसो थाथ'दो दे। आं बेजों न'आव थांफानोसै। न'आवसो थांबाय खोमा बियो मुद गाज्रि जाबा बिदिनोहाय बियो। माबा रायलायलाबायनोबो नागिरा। माबा जानायखोहाय आं मिथिलाहाय। आंबो थांफानांसिगोनहाय नङाबा दा होजालायगोनसै आंहा। ओरैनोबा आंनि जापानिस खानायाव नोजोरखा बिरादनो बिनिया मेगना। आयु जोंसार नों माबायदि जानायाव खोलैनानै होखो नों आंखौ? ओमफ्राय आब' राखावसियालाय बोरो माथो नुवाखै? गामियाव फैसा हैनो होननानै थांदोंहाय मा। माबा गामियाव माइ गायनो थांदोंनो। माबा गायनानै फैफिनोनो ओंखायनो साननैसो सुथि लानानै थांनायखौ नुवाखै नोङो राखावसिखौ? फनाबो नाङाहाय अखा हानायखाय कारेन्ट फैसा गैया नामाथाय। बे राखावसिखौनो लिंहरफिननांसिगोन। बेसो बुरखायनानै फट' खेबनो हागोन फट' खेबहोनो। नङाबाथ' उफायानो गैला। कन्ट्राक्ट साइन खालामखानाय। बिदि नङाबानो खालामाबाबो लामाखौ नुहुरासै माथो आंलाय। ओमफ्राय बालि नोंहा जोंनाव सोंबोनो हायामोन जाहैबाय माबायदि मडेला मोजां जायो होननानै। आजिखालि मेरला फेसबुकआव पस्ट होबानो माथो मेरला माबायो खिन्थाहरो। होमबानो जोंहा माबागौमोन ना बे फुजि एक्ट्रिसफोरखौनो लागौमोन ना जोङो हेलेना मोनखौनो। ओमफ्राय बे सायाफ्रा मा एमएलएनि इसिबां नख्रा बाजि फिसाजोखौसो नोंहा मोनबाय जाहैबाय। दाना गासिबो बिनि नख्राखौ जोंहा खस्थ' खालामफाजोबनांसिगोन आरो नोंजों लोगोसे। बाथारो आं बालनि बेफोरबायदिखौ। गोरोन्थिखौ मावहाबालाय जेब्ला रेडि जादो आरो माथो उफायबाव। कन्ट्राक्ट एक्सपायार जाजासिम नङा होमबा आदा? औ बेखौनो खालामनांसिगोन। कन्ट्राक्ट एक्सपायार जाजासिम बिनि नख्राखौनो एसे माबा खस्थ'यैबाबो माबा खालामनानै लानांसिगोन। आयौ बाला मानसिफ्रा जा कमेन्ट हरखादों माथो रुवाथि नांगौ होननायखाय। नायनि र' मा कमेन्ट हरसोलाबायदों। आंनो मान्थलि 20,000 नांगौ। रिसार्ज सोनानै होनांगोन। सानफ्रामबो गोदान ड्रेस नांगोन।
सामफ्रामबो बेदर जाहोनांगोन आयौ माबायदि जाखो माथो फार्स्ट कमेन्ट फरायजेननायावनो माथो आनलाखिसो मोनखाबायहाय आङो बे खिबु सेटेफ्रा बिदि खालामनो हाथारगोन जादों अबेसे आंबो खामानि मावबाबो बिदि सेलारि मोनखायामोन माथो रुवाथि लायनो बिदि होबा मा जानांगौ आखो आयै नांलाहायबा खिबु सेटेफ्राथ' होखानाय नङा बियो आंहासो थोगोन लास्टाव ओरैनो बिखुनजोआ जोंना जा लुबियानि सायाव आरो बिजनेस खालामग्राखा बिराद हिसाबै खाथार थैखागोनहाय मा 20,000नि रुवाथि लानांगौबा नांथारलै मायाव थांखो नै माबा नांग्रांदार रुलायबाय एखेबारे आइ बिहार जानोनो हायि बायदि माथो जालायखो आंहालाय माथो जानोसो होनदों नों रांखिनि खुगायावल' लाव नोंनो हनै अनला ओंख्रि संनायानो मासे संख्रि गोबाब होदों नोङो हो सानसे बेरायनानै सानसे खस्थ' खालामनानै बे नोंनि बिदि जानला मोनला ओंख्रि संनायखौ जानांगौ जाहैबाय बेफोरबायदि जास्लायस्लाय जमेट' अर्डार खालामनानै जागौमोन आङो मिथिबाय बिउटि ओंख्रिखौथ' खनसेखौ मोजां संनो हायोना जों एफा खस्थ' खालामो जोङो बाहेरायाव थाङो खामानि मावहैयो न'आव फैनानै सानसे जानो लुगैयोना ओंख्रिखौलाय मोजाङै संखादोंमोन माथो ओमफ्राय बोरैथो संख्रि गोबाब जाखो माथो दहाय आंलाय माथो साखिनायावलाय माथो मोजाङै थिगैनो दङमोनलाय दसे सिगाङावसो साखिलांदों आं 10 मिनिटल'सो जादों ओमफ्राय फेसबुकाव रुवाथि नांगौ होननानै पस्ट होनायखौ सोर कमेन्ट खालामदों बेखौसो नायनो थांदोंमोन आङो बेयावलाय मारै संख्रिया गोबाब जानानै थागोन जेनेबा आं मिथिलाय मानो नायबाय थाखो थाङै दे आंनावसो ज' जानोसैलाय आरोना संख्रिखौ आंसो ज' होदों नोंबो बिउटि मा आइखौल' दाय होनो नागिरो नोङो आं माला आइखौ दाय होलायखो गावहासो होख्रावगासिनो हनै मानैलाय होख्रावगा जानोबाल गासैबो इसारायानो आंनि थिंखाबालाय आं मालाय इसारा होलायखो नोंखौ माला दाय होलायखो आङो आयैहाय नोंबो मा सानबाय थायो आं बाखाबाय दे नोंखौ जोंफोरबायदिखौलाय बाखागोन ना दे दानिया फिनायखौ नोंनो होदो संख्रिया मारै गोबाब जाखो ओमफ्राय जेनेबा ना संख्रि बयामा जोंना आथिं दंमोन हो थाबायनानै थांनानै ओंख्रियाव थब्ल' बासोमहैनो ओमफ्राय एसेनि गोबाबाथ' जाजायोमोन गैयाबाल इसेबां गोबाब सोर फाग्लाया जानो हाबाय बायनांगौ जाखो गान्दासो सानगोन ना माखा जोंखौ हो इसिबां गोबाब ओंख्रि गान्दायाबो जानो हानाय नङा खोमाहाय आयौ बिबुआनो जराजोबगोनहाय माबायदिसो ओंख्रि संदों आयौ संफेरनोनो मोनाखै खोमा ओंख्रिखौनो ओंख्रिया मोजाङै संफिनहाय दसे उनाव जानो फैफिनगासिनो आङो ओंख्रिया मोजाङै संफिन होननानै थांलायलायथारबाय ओमफ्राय आंहा माला संफिनबावनांगौ जाखो बे ओमफ्राय संख्रियाबा मारै बाबखो दे जेनेबा आसरितसो मोनबायहाय आं बालनि आया जायालासिनो थागोनलै एसे संफिनदो खोमा नोङो आं सङाहाय मा दा गोबाब जादों होननानै आरो आंखौ नांलायफिनलायगोन बियो आं बाबाय आं बखिजालायगोन ओमफ्राय जमेट'निफ्राय अर्डार खालामहर बिमानि थाखाय आं मिथिला ओमफ्राय सना इमप्रुभ जादों दा आंनिया ना इमप्रुभ खालामबावनांगौ दङ टेस्टआवलाय एसे इमप्रुभ जानाय मोनदों आरो आङो ओमफ्राय एसे खस्थ' खालामबावनांगोन आरो बिसिमल' मार्कजों जायाना आजिखालि ओमफ्राय आं फोरोंदों होननानै नोङो मोजाङै ध्यान होसिना खोमाहाय आं बिदिसो मोनगासिनो नोंखौ बोरै ओमफ्राय मैयासो फोरोंनायावनो ओमफ्राय बोरै बिसिमल' मार्क स्कर खालामखो जेनेबा नोङो 87 जाहैदों ओमफ्राय एक्स स्कुवेरा ओरैजाय थांबा माबा जायो बै 5 जाहैगोन होननानै मिथिखानायखौबो ओमफ्राय बेखौबो रोंबावासै नोङो एफा सिम्पोलखौनो बोरै हायासै जाहैबाय नोङो मेथामेटिक्सआवनो इसिबां उइक जाहैबाय नोङो हौवा मानसिफ्रा मेथामेटिक्सआव उइक जाजायाहाय नंगौ नामा हौवा मानसिफ्रा उइक जाजाया दिनैसो खोनाबायलाय आं माथो मेला दङ हौवा मानसिफ्रा मेथामेटिक्सखौनो रोङा जाम्बा होनखायोहाय मा नोङो मालाया खिजाबा नोंहाबो खिजाफागोन जाहैबाय मालाया गादा जाबा नोंहाबो गादा जाफागोन जाहैबाय बिदिजों जायो सोरबा गोदाव सोरावनो बिदि जाखानाङाहाय लासिं जाखागोन नोंहा ओरैनोबा नोंसिना हनै आबैयाबो स्कुलनि अनारलाय ओमफ्राय नोंस्रा आफायाबो माथो प्रिन्सिपाललाय नंनायालाय नंगौमोनलै जोंना आफायाबो प्रिन्सिपाल आबैयाबो स्कुलनि अनार मालाबा बेफोरखौनो सानै आंहा टेनसन मोनलायलाङोलै आं खाथा जानांगौबा खम लासिं जागोनलाय बे आफामोना बेसेबां सनमान लस्ट जागोनलै ओमफ्राय आंना फरायबाबो गोसोआवनो थाथारलै माबा दसेल' गोसोआव थानानै दसेनो बावफिननो नागिरोलै ओमफ्राय नों फोरोंबासो एसे गोसोआव थासिनो आरो थगायसै नामाखिसै जायाफ्रा माने थगायाखैथ' नोंखौ जानला मोनला होनलाबायनो आं फोरोंबासो माबायो गोसोआव थासिनो नंगौलै सना गड प्रमिस थगायथाराखै नोंखौलाय मानो थगायलाबायनोब्रा गावनि लोगोखौ मानो थगायनानै मा मोनगोन दे आङो आरो नोंसो आंखौ इसिबां मोजाङै फोरोङो गैयालै जुजाय मोनाथ' हनै माथो गेमावनो गोदोसोना थाजोबो मैयाबो थांबाय आङो हनै माबा बुलायलायनोसैमोन सानैजों बे जुजायजों एंखुरखौ मा खालामबावनोब्रा बिसोर सानैया नोंनिसो लोगोहाय आं मिथियाहाय नोंहा न'ट्सफोरखौ एसे हरनानै माबानो हाया फरायनो थिनहरनो हाया अबेसे फरायिफोरखौ थिनबाबो फरायखायाहाय बुंनानैबो लाब गैया सना नों फोरोंबा एसे गोसोआव थासिनो बायदि मोनदोंलै आङो नों फोरोंबाय थादो खोमालै आंखौ फुङावबो मोनाबिलियावबो
싸야 마थे मेरला खामानि थायो मोनायावबा जेने थेने टाइम दिहुननानै फैनो हायो आङो ओमफ्राय आंहालाय मायाव फरायनांगौ जाखो नोंखौ फोरोंबाय थानानैलाय आंखौ फोरोंबाय थानानैबो फरायनाय जाखायोब्रा एखेखा बेखौलाय मानो इसिबां टेनसन जानांगौब्रा नोङो आयौ टेनसन जायासै होनदों नोङो टपारनिफ्राय लासाव गोलैहैबा बेसे लासिंसिं जायो आंहासो बेसे टेनसनाव थायो मिथिबाय नोंसोर आंखौ नुनायाव फ्रिसो नुगोन बेसे टेनसनाव थायो आङो मालाबा स्कुलासोबा गलांजानो गिनायजों ओमफ्राय मालाबा लासिंसिं जाजानो गिनायजों बेसे खस्थ' खालामनानै फरायो आङो ओमफ्राय नै मालाबाथ' जा गिनाय मोनोहाय बाल एखेबारे लाथिख' माबायाबोयो मा होनोमोनलाय हाथरखिया जि खस्थ' खालामहोखायो आंखौ हाथरखिया माबा 1 नाम्बार 2 नाम्बारल' खम जाखायोहाय बेबो जा खाथ्राखाहाय गिलायनाङो आं 1 नाम्बार 2 नाम्बारखौनो जेबो जिंगा जासिब्रा नोङो आं आफाजों रायज्लायनानै होगोन ना स्कुलासोखौ नाङाहाय आंनो बेफोरबायदि रायज्लायनानै होनायखौ ओमफ्राय दे दोनहैदो बाल नै मोनायलायलांबाय ओमफ्राय नोंस्रा आबैया दाबो मोनफैया नामा दङ खोमालै न' सिङावनो साहा फुदुंनो होनो नामाथाय साहा लोंसै खोमा पक'रा लाबो होनानै आं पक'रा जायाहाय मा बादों आङो एखेबारे माबा मम'सो जानो लुबैदोंहाय मा मम' सुपनो गरम गरमनो एसे गारमायाबो बोरैबा मोनगासिनो एसे स्रां मोनो खोमा थुदोहाय मम' जाहोहैना एसे दे आं बैयाव बाहेरायाव नेगासिनो नों फैबानो जाबाय रेडि जानानै आं मानो गोसोखौ बोरैबा मोनगासिनो आरो सिगांथ' फरायनोबो गोसो जायामोन दालाय माने इसिबां फरायनो गोसो जाग्रा जाखो आङो ना आङो सनाखौसो मोजां मोनलांबाय जाया बिदि जानो हाया ओइ मा जाखोहाय मा दाबो फैया फैथ' अ र' नै थांगासिनो